लोगोफोर नै आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआनो जाहैबाय कास्टम थाम्बनेल आरो चेनेलखौ बोरै भेरिफाइ खालामो। कास्टम थाम्बनेल दोननो थाखाय नोंथाङा जुदि हायाखैबा प्रब्लेम खोन्थाबाय थादोंबा बेखौ बोरै दोनो आं बेनि बागै सावरायगोन। दिनै जोङो सिगां लांग्रोदो इउटुब स्टुडिअ लांनानै भिडिअखौ सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामनायनि उनावहाय बै लाइकन फिसा पेन्सिल बायदियाव थुदो। थुनानै नै इडिट जेनेबा बेबायदि प्रब्लेम खोन्थाबाय थादोंबा टु एड कास्टम थाम्बनेल बायदि जुदि प्रब्लेम खोन्थादोंबा नोंथाङा चेनेलखौ भेरिफाइ खालामनो हायो। भेरिफाइ खालामनो थाखाय जोङो कन्टेक्टआव थांनांगोन। कन्टेक्टआव थांखांनायनि उनाव इउटुबाव सेलेक्ट खालामनांगोन। सेलेक्ट खालामखांनायनि उनावहाय बै मोनथाम डटआव थुनानै मबाइलखौ डेस्कटप सेट खालामना लानांगोन। डेस्कटप सेट खालामखांनायनि उनावहाय नैबिदि फैगोन। बै खनायाव प्रफाइलआ ओंखारगोन। प्रफाइल ओंखारखांनायनि उनावहाय प्रफाइलआव थुदो। थुनानै सेटिंआव क्लिक खालामदो। सेटिंआव क्लिक खालामखांनायनि उनाव नैबिदि फैगोन। बिदि फैयोब्ला भिउ एडिसनेल नैबेयाव क्लिक खालामना होदो। क्लिक खालामनायनि उनाव नैबिदि फैगोन। बै ओंखारदों भेरिफाइआव क्लिक खालामबाय। खालामखांनायनि उनावहाय कान्ट्रि सायख'बाय, इन्डिया होबाय। होनायनि गाहायाव मोननै अपसन फैगोन। मोनसेया कलजों मोनसे अटिपि फैगोन आरो मोनसेया SMS जों अटिपि फैगोन। ओमफ्राय नैबे मबाइल नाम्बार नों सालायबाय थानाय मबाइल नाम्बारखौ होना होदो। बेयावनो मबाइल नाम्बारखौ होनोसै। नाम्बार बायदि होदो आं। होखांनानै साबमिट खालामबाय। खालामखांनानै नैबेखौ अटिपि सोंनाय जागोन। सोरबा अटिपि फैगोन नोंनाव। अटिपिआ फैबाय। अटिपि थुबाय। अटिपि थुखांनानै बेखौ साबमिट खालामहरदो। साबमिट खालामखांनायनि उनावहाय नैबेखौ आरो कन्टिनिउ खालामना होदो। कन्टिनिउ खालामखांनायनि उनाव नोंथांनि चेनेला भेरिफाइ जाबाय। भेरिफाइ जाखांनायनि उनाव इउटुब स्टुडिअ थांनानै नोंथाङा नायनो हासिगोन। सेलेक्ट खालामबाय भिडिअखौ एडिट थाम्बनेलाव थुबाय। थुनानै बे पेन्सिल बायदियाव थुबाय। एडिट थाम्बनेलाव थुबाय। नोंथाङा दोननो हासिगोन थाम्बनेल। नोंथांनि इउटुबनि भिडिअआव नोंथाङा दोननो हासिगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो आरो लोगोसे साइडआव थानाय बेल आइकनखौ